दिनै दुलाराय बर' फरायसा आफादनि गोथार गायसनथाय सान 15 फेब्रुवारि आरो बे सानखौ दुलाराय बर' फरायसा आफादा देग्लाय आसामनि गुबुन गुबुन जायगायाव खुंबाय थानाय जादों आरो मिरु दुलाराय बर' फरायसा आफादा देग्लाय चिरां जिल्लानि इउ.एन. ब्रह्म फरायसालिमायाव बे समाव खुंफुंबाय थानाय जादों। दा सनितपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादाबो दुलाराय बर' फरायसा आफादनि 59थि जि गायसनथाय सान बे गोथार गायसनथाय सानखौ क'क्राझार दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि गाहाय आवगायाव थानाय गाहाय बे समाव खुंबाय। बिनिनो जि फुंनि हाबाफारि बे समाव जोबनानै थांबाय। बे हाबाफारियावनो आंबो बड'फानि सावगारि बिबार बावजेनगिरि महरै आं बे समाव बाहागो लाफैनो मोननानै जोबोद गोजोननाय मोनदों। दुलाराय बर' फरायसा आफादा दिनैनिफ्राय 59 बोसोर सिगां एबा 59 years ago जुदि जोनोम जायामोनब्ला बर' हारिया दिनै बे थासारियाव फैनाय नङामोन। दा दिनै दुलाराय बर' फरायसा आफादा 1967 मायथाइनि 15 फेब्रुवारियाव गायसनजानायनि उनाव एबा जोनोम जाखांनायनि उनाव बे आफादा बर' हारिनि फारफ्रोमबो बिथिङाव गोबाङै खामानि मावदों आरो दिनै दुलाराय बर' फरायसा आफादा थामोनथानि सायाव गोबां खामानि मावनायनि थाखायनो दिनै 1993 मायथाइनि 20 फेब्रुवारियाव BScनि जोनोम जादोंमोन। 2003 मायथाइनि 10 फेब्रुवारियाव BTADनि जोनोम जादोंमोन आरो बेबायदिनो फैयै फैयै 2020 मायथाइनि 27 जानुवारियाव BTR एकर्ड जों बे समाव मोननो हादों आरो बे मोनफ्रोमबो एकर्डआनो बर' हारिनि थाखाय बर' हारिखौ फारफ्रोमबो बिथिङाव जौगानायनि थाखाय बेयो मोनसे खराग आरो बेयो जोंनि थाखाय दिनैनि थासारियाव बेयो जोबोद मोजां। आरो दुलाराय बर' फरायसा आफादा मोनसे जि जोबथा थांखि बे थांखिखौ लानानै दासिमबो नागाराखै आरो बे थांखिखौ लानानै दुलाराय बर' फरायसा आफादा सम बायदियै जोङो डिमान्डखौ खालामबोबाय थानाय जादों। दिनै दुलाराय बर' फरायसा आफादा बर' हारिखौ फारफ्रोमबो बिथिङाव जौगानांगौनि थाखाय जोबोद खामानि मावबाय थानाय जादों। सोलोंथाइखौ लानानै दुलाराय बर' फरायसा आफादा सान हर खामानि मावनाया दिनैनिफ्राय 20 बोसोर जाबाय आरो बे 20 बोसोरनि गोलाव समनि जि मोनसे जार्नि एबा खामानि मावनाय बे समाव दुलाराय बर' फरायसा आफादा बर' हारिनि फोरोंगिरि, बर' हारिनि दिथागिरि, बर' हारिनि धोरोमारि दैदेनगिरि आरो बर' हारिनि साफ्रोमबो रायजो राजाफोरनि बयनिबो मददजों दिनै बे समाव जाफुंसार जानो हादों। समाजारि थासारिखौ जेरैखि जाया बर' हारिनि समाजारि थासारिखौ मोजांथार खालामनांगौनि थाखाय दुलाराय बर' फरायसा आफादा बड'फा मिशन फर सास्टेनेबल चेन्जखौ बिथा खालामनानै गोबां खामानि मावनाय जादों आरो बे बड'फा मिशन फर सास्टेनेबल चेन्जखौ लानानै दख'रा जिल्ला आरो मिरु एबसुखौ जाय जाय थावनिफ्राव जाय जाय गामिफ्राव जाय जाय ओनसोलफ्राव खामानि मावनो थाखाय खाबु होदों बेबायदिनो दिनै बै गामिनि थासारिया एसेबाबो आगोलनिफ्राय साबसिननिफ्राय हामसिन जाबाय थानाय जादों। बेखायनो बड'फा मिशन फर सास्टेनेबल चेन्जखौ लानानै खामानि मावनाया दुलाराय बर' फरायसा आफादनि दिनैनि दिनाव मोनसे गेदेरथार बेबो मोनसे एजेन्डा आरो बेबायदिनो उन्दै बैसोआव हाबा जानाय दायना दायनि फोथायनाय बेफोरनिफ्राय बर' हारिखौ फारफ्रोमबो बिथिङाव साखाफारा आरो बिनिफ्राय जोङो बे मोनसे थासारिनिफ्राय बर' हारिखौ उद्धार खालामनो हायो बेखौ लानानै दुलाराय बर' फरायसाफोरा खामानि मावबाय थानाय जादों। दा बेखायनो बर' हारियाव एबसुनि जोनोमा बे बर' हारिखौ फारफ्रोमबो बिथिङाव आबुङै जौगानायनि बेयो मोनसे माइलस्टन, बे मोनसे माइल खुन्थिया। बेखायनो दुलाराय बर' फरायसा आफाद हिसाबै जों बेखौसो खावलायगोन बर' हारियाव दुलाराय बर' फरायसा आफादनि मावथिफोरखौ जेसेबां बिमा बिफाफोरा जेसेबां समाजारि दैदेनगिरिफ्रा एंगेज खालामनो हागोन एसेबांनो बर' हारिया फैबाय थानाय खम समनि गेजेराव मोनसे रैखाथि गोनां थासारियाव सहैगोन। बेखायनो बयखौबो दुलाराय बर' फरायसा आफादनि 59थि गोथार गायसनथाय साननि गाहाम हामलायथि बावहरनानै बर' हारियाव एबसुनि मावथिफोरखौ जेसे हायो जोङो बारायनांगौ आरो बेजों लोगोसे साफ्रोमबो बिमा बिफाफोरखौ आं बे समाव खावलायगोन बिमा बिफाफोरा जाहाथे गाव गावनि गथ'फोरखौ दुलाराय बर' फरायसा आफादनि मावथि हिसाबै खामानि मावनो बे बोसोरनैयानो जाया मानो, बे बोसोरब्रैयानो जाया मानो, बे बोसोर द'आनो जाया मानो बा 8 बोसोरानो जाया 10 बोसोरानो जाया मानो साफ्रोमबो बिमा बिफायानो गावनि गथ'फोरखौ एबसुनि खामानि मावनो थाखाय बयखौबो खाबु होनो थाखाय खावलायनानै दिनैनि जि सनितपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादा जि दुलाराय बर' फरायसा आफादनि